khunana nini wan song no chung go we khulai na nini na har sansa sobi nini shumai ro no chung yak baya bak sakhe hanchani phan ba bak sakhe hansa khorang ti shanai hansa ya pri shelai nai bin salama o himnai hansa khe bubagani lama o hansani coba o bubagani lama o hansani coba o Nini makoli matu kini khaklam ni thu magnang thanglam nini matu Nini makoli matu kini khaklam ni thu magnang thanglam nini muktu giving nargala chini lamao kawa nargala chini hano hansa khorang pishanai hansa ya prishelai nai bin salama o himnai hansa khe bubagani lama o hansani coba o bubagani lama o hansani coba o তিনি দুটো যে অ্যাওয়ার্ডনেস তিনি যে হিস্ট্রিক্যাল অ্যাওয়ার্ড আপনার তিনি যে তাবো নগ নগ যে লাইনানি তিনি বাইকে ডে 4 তিনি বাইকে 4 দিন ক্লাयो তাবো জায়গাও ফাইসক কইলেকে তিনি তেলিয়ামোরা আমচাই তিনি হদ্রাই বিसिनि গরজংমরা গাमियाव फाइसक कइलेके বিশেষ खायनै जों जे थांनाय কয়েকদিন सिगां जोंनि बुबाग्रा जे भारत हाक्टरबाय जे एकर्ड साइन खायथि फेमिनि जों आबुनो ताबु नग नग जों थाङैनाय बिशेष खालायनाय जे एकर्ड जे फिसा मिसा बुजिया तननो जों ताबु स्राय स्राय केरनान बगै जों जत नग नग जों ताबु ओ जे अवेयरनेस बिसिनथिखे जों कपिलाय दंलायो आबोथ जों जत साइमनका बा जों थांनाय 2-3 दिन देरा जों अबनो जों साइदङ जे जोंनि बुबाग्रा जोंनि भारत हाक्टरबाय जे एकर्ड खायथि माने अबो हेनो चेंग्राया अबं खाथिनि जे प्रासरनि जे जेनेरेशननि बागै बेलायखे गाहाम आजागा जों नरक जत नुकबां खाना आजागाबो जोंनि लैंड राइट्स जोंनि पलिटिकल राइट्स जोंनि फाइनेंशियल जे पावर जोंनि आइडेंटिटी लैंग्वेज आबरन्टिनि जे एकर्ड सान खायजे कोने अबनो जों
नरनि बिसिन थिके जों कासाना मुसङो ताबो मात्र आबो जों एकर्ड खाइति थाइके मात्र 60% ओंखा ताबो तै 40% जों आबो इमप्लिमेन्ट खाइने नांखौ आबोनि बागै सिनि जत लुकुरकनि सुबासु नांगो जतनो जों थानसा खाइनाय सिनि जे इमप्लिमेन्ट इया सक पर्यन्त जों सिनि बुबाग्रा न जों अमा हिकनो जों उक्लक्तै फानदुइनाय बनो जों लगि रुइनाय जों सद्य जरम लाइनाय सिनि जतखन पद इमप्लिमेन्ट इया सक पर्यन्त जों अमा हिकन थानसा तंनानि बागै जों लुकुरनो जों कबुइ दङ नरनि बिसिन थिके बा सिनि मिडियानि बिसिन थिके अबनो कइनाय जों गोबां रकम कक सावनो हाइफोन आबनो जों खुनजु काइनावै जों सिनि बुबाग्रानो जों बिसास मातंनाय कारण जों सि बुबाग्रा सि बिसास नुखा जे सिनि बागै सैब नि स्वार्थ भाबे ब दफानि बागै एकदम चाया नंगिया खाइनाय सरि कष्ट तुति फनो तिनि ब ति प्रासरनि बागै जेबो सामंथाइ दङ जों अबनो हामबायबो बिसोर कुलपाया ते अबा हिकनो जों बसखां सालाबो ओ बुबाग्रानि बिसिन थिसिनि जों मोथा जाखैबा